बनसुनि बर' माहारियारि फरायसा आफादनि फार्स्ट एनुवेल कनभेनसना गाबोननि दिनाव जानो थांगासिनो। दा हाबाफारि बादियै 6 थारिख आरो 7 थारिख बे साननैखौ नोजोर बोनानै बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बे प्रग्रामखौ लानाय जादों। दा जों हाबाफारि बादियै जोंनि बे फुंनि 9 बाजियाव 9 AM जोंना मेन पेन्डेल, मेन गेट बेखौ अपेनिं खालामबाय आरो बेजों लोगोसे मेन पेन्डेल डेलिगेट सेसननि बेखौबो दा अपेनिं खालामबाय। दा डाइनिं हलखौ अपेनिं खालामनो आद्रा दङ। दा हाबाफारि बादियै जोंहा 1थासोआवहाय डेलिगेट्स रेजिस्ट्रेसन जागोन आरो बेनि उनावहाय जोंहा CWC sitting बेयो जालांगोन, प्लास जोंनि इन्टेलेक्सुयेल्स आरो गोबां बर' फ्रन्टेल अर्गेनाइजेसन्सफोरनि गेजेराव गुवारै सावरायनाय जागोन। दा जोंहा हाबाफारि बादियै 7 थारिखनि फुङावहाय 8:30यावहाय जोंना मुंख्लंफोरखौ मान बावनानै बेनि लोगो लोगोनो जोंहा जोंनि आफादनि फिरफिलाखौ जों दैखांगोन जोंनि बे मोनबा डिस्ट्रिक्टनि गेजेरजों आरो सेन्ट्रेल कमिटिनि गेजेरजों। ओमफ्राय 1थायाव जोंहा अपेन सेसन जागोन। बेयावहाय आलासि हिसाबै जोंनि बारग' बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो क'क्राझारनि डेपुटि कमिसनार जन इंटिकाटार, दा माबानि आफादगिरि अल पार्टी हिल्स लिडार्स कनफारेन्सनि, दा बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै लिंहरगोन। दा बेजों लोगोसे जोंहा एपइन्टेड स्पिकार हिसाबै गार' स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि तुरानि थेंचाक जिमावमोन बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि बर'नि माने मा आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन फैगोन, इन्टेलेक्सुयेल्स बिथांमोन फैगोन, समाज सिबियारि बिथांमोन फैगोन। दा जोंना हाबाफारि बादियै दा जाफुंबाय आरो जालांसिगोन। गोलाव सम। जारिमिनखौ नायोब्ला बर' माहारिया दिनै जाथिखौ गायसननायनि सार्थआव सोमावसारनायनि बेलायाव दिनैसिमबो जेनाखै। दा जोङो नायनो थाङोब्ला 1967निफ्रायनो बर'फ्रा मोनफानिफ्राय मोनफा मुं लानानै गोबाव सोमावसारबोदोंमोन आरो बेनि गेजेरावनो बर'फोरनि गेजेराव गोबां खहा जालांबाय। दिनै सोरबा बादिया मुंख्लं जालांबाय, सोरबा जोंनि आंगो बिब' बिनानावफ्रा, जोंनि आइजोफ्रा दिनै जिनाहारि खालामजाबाय, सोरबा न' सावजाबाय। दा बेनि गेजेरावबो जोंनि बर'फोरनि सोमावसारनाय जाय माने बर' हारिखौ भारतनि संबिधाननि मोनथाय बादि गायसननो थाखाय थागिबि हिसाबै जों नाजानायाव दिनैसिमबो सरकारा जोंखौ दिनै माने गनायाखै एबा इम्परटेन्स होआखै। दा आलादा रायजो जाय बर'फोरनि देरसिन सिमां, बेखौ खुद्रिसारनायाव दावहा नांनायाव होआलाबानो जोंनो फिसा फिसा मोनसे काउन्सिल होदों। जेरै 93आव बिएसि होदों, 2003आवहाय बिटिसि होदों, 2020आवहाय दिनै बिटिआर होदों। नाथाय बे मोनफ्रामबो बर'फोरनि गांनाय उखैनाय, बर'फोरनि देरसिन सिमांखौ सुफुंसारनो हायाखै। बेनि थाखायनो बर' माहारियारि फरायसा आफादा फिन खेबसे सोमावसारनायखौ जों लांफिनदों। मानो होनोब्ला दिनै बर'फोरनि 1967निफ्रायनो सोमावसारनायखौ दानि गोदान गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा ओरैनो थांगार होनाय नङा होननानै जों मोनसे थांखि लानानै जों आवगायबोदों। दा बे थांखिनि जे हाबाफारि जोङो लानो थांदों, बे हाबाफारि लानो थांनायाव जों गासै रायजो राजा आरो गासैबो संगठन आफाद इन्टेलेक्सुयेल्स रायजो राजाखौ लानानै जों आवगायनो सानदों। बेनि थाखायनो जोंहा दिनै जों मोनसे बर'फोरनि फ्रन्टेल अर्गेनाइजेसन्सफोरनि गेजेरजोंबो जोंहा मोनसे सावरायनाय मोनसे आयदा दङ रायजो राजा इन्टेलेक्सुयेल्सफोरखौ लानानै। स्पेसियेलि मा मा आयदानि सायाव सावरायगोन, जिहेथु नोंथांमोना डिलिगेट सेसन खुंनो लादों? दा जोंहा बर' माहारि फरायसा आफादा जोंनि आयदा बायदियै दा फैबाय थानाय समावहाय जोङो जाथिखौ, बर' हारिखौ जों माबोरै गायसननो, बर'फोरनि राव हारिमु, बर'फोरनि सिनायथिखौ जों बोरै फोथांनानै लाखिनो भारतनि संबिधान बादे, दा बिनि सायाव जों गुवारै सावरायगोन। दा फैबाय थानाय समावहाय जों गोबां स्ट्रेटेजि, बे स्ट्रेटेजिनि गेजेरजों जोङो आफादखौ आवगायलांनानै जाहाथे भारत सरकारखौ मा लाइनजों जों कनभिन्स खालामनानै, मा एंगेलजों डिप्ल'मेटिक वे जों बाहायनानै जों जोंनि जाथिनि माबा मोनसे फिथाइ थायनायखौ जों मोनगोन नामा, दा बिनि सायाव जों गुवारै सावरायलांगोन। बेसेबांसो रायजो राजा? जोंनावहायथ' खमावबाबो जोंनि एक्सपेक्टेसना 20 टु 40 हाजारनि गेजेराव जों एक्सपेक्टेसन खालामदों। दा जोंनि रिपर्ट जिहेथु रायजो राजा फैनो लुबैनाय, जिहेथु फार्स्ट एनुवेल कनभेनसन, दा जोंनि थांखि, जोंनि आइडिअल'जि बेखौ बिथांमोना गुवारै मिथिनो लुबैदों। आरो बिथांमोननाव दङदि जोंनि बर'फोरनि जि मोनसे। आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखिमोन, बे थांखिखौ गोथाङै थाजानाय बयबो लुबैदों। आरो गोबां माखासे जोंनि गेजेराव गभर्नमेन्ट आरो नन गभर्नमेन्टनि माखासे षडजन्त्र पलिसियाव बर'फोरखौ सम सम माने नासयनाय, नाख्रेबनाय, दा बैफोरबादि पलिसियाबो फैबाय थादों। दा बिनि सायावबो गोख्रोङै भाबै जोंखौ माने दानि निउ जेनेरेसन्स लाइमोनफोरखौ गसंजानो थाखाय रायजोफ्रा गोबाङानो माखासे खावलायहरनाय, फोरमायहरनायखौबो जों मिथिनो मोन्दों।